रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ खुनु बुजायनांगौ दरखार गैला गावनि फिसाजोखौ जे साख्रि होबाय बेखौबो बुजिजोबगौ हाग्राखौ जे धंस खालामबाय बेखौबो बुजिजोबगौ जा जा दङ एलु एला रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ बेखौ आरो बुंहैनानै बुजायहैनानै थाखा फैसा होनानै माबा मोनसे उल्थां फाल्थां खालामनो हागोन होननानै जों साना नोगोरै जोंनि 14 चिरां दुवारनि रायजोफ्रा ओंखारबोदों आरो जोंखौ समर्थन खालामदों आरो जोंनि मोनसे समनि ब्लकनि प्रेसिडेन्ट बिदाव मुसाहारि बिथां दङ जोंना थाइखाजरा ओनसोलनि बुद्धिजीबी दिनेन नार्जारि सार दङ जोङो ज' फैनानै 14 चिरां दुवारनि जेनाखि इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि जोङो गथायफैबाय आरो दिनैनि जेनाखि बे उदां बिजाथि गथायनाय बेवहाय रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै दिनै जोंखौ समर्थन खालामदों मानो खालामदों नोंथांमोना कुइसन खालामनो हागौ मानो होनोबा जोङो थांनाय बोसोरफोराव रायजो राजाफोरजों गसंथाबोदों बिथांमोननि अभाब अभियोगाव जोङो गसंथाबोदों सोरनोबा जुदि बेमारि जानायाव मेगन नुवाखैबा जों मेगन नुहोदों सोरबा जुदि माइ गायनो दुब्लि बारियाव दै गैयाबा जों बान्दो थेनानै होदों आरो रायजो राजा बिथांमोननो बेखौनो नांगौ मानो होनोबा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा माइ गायनानै जायो बांसिनानो दा बिथांमोनजों जों गसंथागोन आरो जों गसंथाबोदों आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोनाबो जोंजों गसंथादों रायजोआ उदां लुगैदों गिदिर गिदिर नेता जाय बिथांमोना गावखौनो राजा बायदि सानो वाट्सएप कल हरबाबो हरफिना मेसेज हरबाबो हरफिना बेफोरनिफ्राय उदां लुगैदों रायजो राजा बिथांमोनहा मानो होनोबा बिथांमोना गावनि साननायखौसो रायजो राजाफोरनि सायाव इम्पजिसन खालामनो नागिरो दा बिथांमोनहा लुगैदों उदां बिजाथि नांगौ जायनि सायावनाखि रावबो राजाफोरनि रावबो गिदिर गिदिर नेताफोरनि नारसिननाय थाया उदां भाबै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो दिनैनि दिनाव जोङो दा नुनो मोनबाय गोबां बेवहाय नोंथांखौ जोंहा लोब लोब मदद होनो फैबाय हेफाजाब उननि समाव भट बुनाय समाव नोंथांखौहाय मदद होनो थाखाय मा खावलायगोन रायजो राजाफोर बेनोल' जिहेथु रायजो राजा बिथांमोनजों जों गसंथादों थिग बेबायदिनो दिनैबो बिथांमोनहा लोब लोब फैनानै जोंजों गसंथाफैदों दा बेबायदिनो नैबे 22 तारिखआव जेनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं भटिं जानो थांगासिनो दं बेवहायबो रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैनानै जोंनि जेनाखि सबि ओंखारगोन बे सबियाव भट होगोन होननानै जोङो आं मिजिंथिदों आरो आङो बेखौनो बिथांमोननो बुंबावदों जोङो रायजो राजानि थाखायनो ओंखारदों रायजो राजानि थाखायनो गसंथानानै जोङो खामानि मावलांगोन दिनै जोङो गावनि उदैनि थाखायल' बेवहाय ओंखारबोआखै गावनि उदैनि थाखायल' जुदि ओंखारोबा आङो दिनै 3 लाख टाकानि साख्रि गारनानै फैदों पार मान्थ 3 लाख टाकानि आं साख्रि गारनानै फैदों नाथाय जोंनि दैदेनगिरि रनजित बसुमतारी बिथांमोनहा गावनि फिसाजोखौसो सिनायग्रोदों रायजो राजाखौ नङा जोंनि खाम्फा बरगयारि बिथां 17 बोसोर सालायलांबाय बिथांनि कार्यकलापखौ जोंनि रायजो राजा बिथांमोना मिन्थिखागौ दा बिनि थाखायनो जोङो जोंनि रायजो राजा 14 चिरां दुवारनि गासैबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनहा उदां लुगैदों आरो उदां बिजाथिखौनो लुगैदों खाम्फा बरगयारि बिथाङा 17 बोसोरावनो जेबो मावनो हायाखैबा UPPL आव थानानै बे 5 बोसोर फैबा मालाय मा मावनो जोंथ' ओरैनोबो गावनि न'खरनि थाखा फैसा जा एसे दङ बेखौ गारनानैबाबो 100 जननिबो बारा जोङो मेगन अपारेसन खालामनानै होबाय 200थानिबो बारा जोङो बान्दो लामा बानायनानै होबाय दा जोङो पावार थायोबाथ' आरो अनेक किसु जोङो मावनो हायो दा बिनि थाखायनो रायजो राजा बिथांमोना जोंखौनो लुबैथारदों दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिजों लोब्बा गैया होननानै बुंबाय थायो नाथायहाय मोनसे खोथा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीया लाइमोनफोरखौ लानानै थांनायनि उनाव राजखान्थिनि उदां बाथ्रा सावरायनाय समाजारि जों फोसावबाय थादों बे बेलायाव माबोरै फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय हारिनि सिनस्रि जोङो बयबो बेयावनो फरायसा आफादावनो जोंनि हारिया सोनारनानै थाङो दा बिनि थाखायनो खनिन्द्र बसुमतारी बिथाङा आंनि लोगो जों क्लास 5निफ्राय ज' फरायबोनाय दा बिथांनि सायाव आं जेबो बुंनो सानाखै बिथाङा दाबो लोगो उनावबो लोगो आरो फैबाय थानाय समावबो लोगोयैनो थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव आहा माबा मोनसे बुंनो हानाय मोन्थाय दं होननानै आं सानाखै बे हाइ प्रफाइल होननायखौनोथ' गाज्रि मोनदों दा जोंनि रायजो राजा बिथांमोना
बे हाइ प्रफाइलनिफ्राय नोङो वाट्सएप मेसेज हरलाय नोंथाङा रिप्लाइ मोनो नामा जों जे बिराद खस्थ' खालामनानै देरहाहोहरो जोंनि बे काजलगावफ्राव सानैसो एमपि थानायनाव वाट्सएप मेसेज हरलाय रिप्लाइ मोनगोन नामा लोगो हमनो फैलाय गेटआ खेवना होजागोन नामा थांलाय हाइ प्रफाइल नेताफोरनाव दा हाइ प्रफाइल होननायखौनो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा लुबैयाखै बिथांमोना गावखौनो राजा सानबाय साफा राजा सानबाय बिनि थाखायनो बे राजाफोरनिफ्राय मुक्त जानो थाखाय दिनै उदां नांगौ होननानै बुंदों दा बिनि गेजेरावनो भट जाजासिमाव गोबां दोलोफोरा थांनानै रायजो राजाफोरखौहाय माखासे खोथा बुंहैगोन बुजायहैगोन बे समाव नोंथांनि समाजनि माखासे रायजोफोरखौ माबायदि थांखि लानानै थाजानो लुबैदों रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ खुनु बुजायनांगौ दरखार गैला गावनि फिसाजोखौ जे साख्रि होबाय बेखौबो बुजिजोबगौ हाग्राखौ जे धंस खालामबाय बेखौबो बुजिजोबगौ जा दङ एलु एला रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ बेखौ आरो बुंहैनानै बुजायहैनानै थाखा फैसा होनानै माबा मोनसे उल्थां फाल्थां खालामनो हागोन होननानै जों साना